तिरपाल लानांगोनलै मानसि खोबना लांनो थाखाबो हा खाथा गिदिरासो जोंनिया लाक्की जेक्की ग्रामफोरबो लानोसै ग्रामफोरबो लानोसै ग्राम दंबा लाखादो नङाबाथ' बिसोरथ' खमसेयाव सिनगि माला गारिखौ बाय साफ्रेब्रा खाथा फिसाबो लाफा नै ओंखारदों गारिया फासिदोंमोन बिराद लामायाव बै माबा पाक्का फिसा गैयायाव हाजाव दै गोदान ओंखारबाय नै दा ओंखारहांदों आं न'आवनो मेगना हाममारबाय नोंना बाबु हाथायखौ हाथायखौ नायनो हाथायखौ हनै हाथायखौलै अबेनिफ्राय डाक्टरानो फैगोनलै हाथायखौ नों एसे फरायबावनायबा डक्टरानो जामारगौमोन हाथाय नायग्रा दारि थैलांबाय फेमालिमोनद' हाथाया देनजारलै सादा जायो खोमा नोंना निसा जातिय बुस्थु निसा जातिय बुस्थु जाया आंनि बुस्थु जोगु मेगन माबानि जायगायाव लोंग्रानि जायगायाव गाइखेर लोंगोन बेदरनि जायगायाव आपेल आंगुर जागोन माथो नोंगौ नों सिनायजानो आं सिनायाखै सिनायदो आङो एसे नोंगोना नोङा सानदों ओइ सासे बांसिन सिनायदोंबाबो मा बाबु फैबाय फैबाय सिजा जोब्बाय फैबाय दे पार्कखौ गोग्गोम नुदोंलै माथो नोंनि गारिया आसा दंना गैया बायदि ओरै बारनो हे गैया हागोन रखम मोनदों माथो नोंसोर मानसि नायनानै हे हानाय नङा हागोन खोमालै नोंना गारिया बाय पावारफुल रखमलै दे पुलिस जोबनानै ओइयालागै लांसै इयाव मारै फैनोसै गारिखौनो अ माथो खालामनो मासे गिलु बालु समायना जायगालै मा जायगानि मोनलै बिला आयु ओरैहाय हेलिकप्टारजों बिर हेलौ दा जोङो माबायाव दंफैयो दावधारायाव माने पार्क जेराव माने गोदानै लुबाय दं आरो कनस्ट्राक्सन जागासिनो दं बाटारफ्लाइ पार्क जागोन बाटारफ्लाइनि पार्क जोंबो मोजाङै मिथिया खिन्थु लकेल जायगानि हिसाबै बुंनो हागोन आरो बाटारफ्लाइनि माबा बानायगासिनो पार्क थ' दिनै जोंहा बेयाव शुट दं माने एक्सननि सिननि दङ थ' लकेसना बेलेगमोन आनफर्चुनेटलि माने अखा हाबाय थानायखाय हाब्रु जानानै गारिखौ लांनो हायिनि माने लकेसनखौ चेन्ज खालामनानै दा बेयाव फैबाय जोङो गारि दंफैयो नैबे प्रपार्टि एसे बाहायनाय जादों आरो बेनिखायनो बे जों गारि बेलेग मेजिक माबा मा होनो माल गारिबो दङ गारिफोरा सफैथ'वाखै जों फैग्रोबाय लकेसनखौ नागिरदोंमोन बिराद साफा एकदम बरिया बरिया एकदम नोंथांमोना नायलांबाय थादों खेबसे माबायदि जायो स' नोंथाङा केमेराबो जोबनो लामायाव जोबनो माने नांबावगोन आरो 1 उइकसो दा जोङो माने एक्सननि सिन दङ दा बेयाव जों लानो फैदो मोनसे फार्म दं बेयाव लानो फैदो दिनै दा खैथा जाखो 9 PM सफैबाय दा मेकआप लावगोन माने 10
10:30 बिदि जागोन आरो ना स' नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आं सुटखौ जोंनिखौ माबायदि जायो बोरै खालामगोन मागोन किसुमान गारि माबा माल गारि माल এই জয়দেব এই জয়দেব ওইস মা খনছেনलाय खनसेन बोले কি মাছ পাইছা হেল্ল जायगाया भिउआ बिराद मोजां आरो ना जों लागोन दा जोङो बेयाव मोनसेयाव नङा बेयावबो नङा नै बेयाव लागोन ओमफ्राय नै गागानायस्रा मोजां ना साफा बरिया नैयाव लागोन दा जोङो मिया लाखांदोंमोन आद्रा स' ओमफ्राय जोंनि नै मेकआप आर्टिस्ट इलि मोजां ना थ' बेयाव लागोन जोंनिया दिनैनि शटखौ जों बेयाव लागोन थ' नायलांबाय थादों आं देखायलांबाय थानोसै बाखि फैबावनो दङ आर्टिस्ट फैबावथ'वाखै बिथांखौ बांसिनानो सिनाया जानो हागौ मानसिफ्रा संनाय खावनायाव बिराद मोजां मानसिया ओरैनो न'आव नानि होननानैसो मिथियो मानसिखौ स' दा नैयाव जागोन जोंनिया स' दा बेयावनो लागोन दिनै रेडि जागासिनो रेडि जाजोबाखै बे जायगायावनो लागोन शुटखौ